खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव गिबि रादाबाव दङ। गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया साइकेल रेलियाव बाहागो लानानै लाभलिना बरग'हायनो हामलायथि बावहरदों। फैबाय थानाय टकिय' अलिम्पिक 2020 गेलेनाय बादायलायनायाव आसामनि बक्सिं गेलेगिरि लाभलिना बरग'हाया बाहागो लानो टकिय'आव थियारि जाबाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव दिनै फुंनि समावनो साइकेल रेलि बानजायनानै लाभलिना बरग'हायनो हामलायनाय बावहरो। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे गासै दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लानानै आसामनि बक्सिं गेलेगिरि लाभलिना बरग'हायनो हामलायनाय बावहरो। मख'थावनादि गिबि मन्थ्रिया आसामनि बक्सिं गेलेगिरि लाभलिना बरग'हाया टकिय' अलिम्पिकआव बाहागो लानो गोनांखौ लानानै बिथांनो हामलायनाय बावहरनायजों लोगोसे बिथांनो थुलुंगा होनो थाखाय आसामनि आरो हादरनि मुंखौ थारैनो लाखिनो हागोनखौ मिजिंथियो। आसाम सोरखारा अर्जुना बान्थानि गेजेरजों लाभलिना बरग'हायनो हेफाजाब महरै नोगोद 5 लाख रां अनसुंथाइबो होनाय जादों। लाभलिना बरग'हाया 2020 मायथाइनि टकिय' अलिम्पिक गेलेनाय बादायलायनायाव 23 बोसोर बैसोनि 65 किल'ग्राम लिरथायजों बाहागो लागोन। बेराफारसेथिं टकिय' अलिम्पिकआ फैगौ 23 जुलाइ खालारनिफ्राय जागायनानै 8 आगस्तसिम खुंफुंजागोन। नैथि खौराङाव दङ। चीन हादोराव गेदेर खैफोद, रोजा रोजा न' बां, गारि, लामा सामा सिलिंखार। गेदेर दैबानानि जाहोनाव लोमसावना गोबां सुबुङा जिउ गोमाबाय। खौरांनि बायदिब्ला चीननि मोनबा गेदेर बान्दोआ बायफ्लंना लैथोनि महर लादों। गोबां साननिफ्रायनो अखा हानायनि थाखाय चीननि गंसे सोहोरा दैजों आबुङै लोमसावजादों। सावगारियाव नुनो मोन्दों गारि मटर, न' बां दैजों लोमसावनाय आरो गोजौलाबायनाय नुथायखौ। चीननि मेट्र'आवबो दै लोमसावदों। गोबां सुबुंफोरा दासिम थैबाय आरो गोबांखौ रैखा खालामनो हाबाय होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ। टंला गेरुवा गामिनि 142 नखरनि आइजोफोरा जयै माइ गायनानै समाज खौसेथि दौलेंनि नेरसोन दिन्थिदों। जाय समाव जोंनि गेजेराव हिंसा हिंसि, हारिनि एना एनि गाज्रि साननायफोरा मानसिनि गोसो मेलेमखौ लोरबां खालामबोदों, बे समावनो समाज खौसेथिनि दौलेंजों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला गेरुवा गामिनि गासै 142 नखरनि आइजोफोरा जयैनो माइ गायना मोनसे समायना नेरसोन दिन्थिदों। मख'जायोदि गुबुन बोसोरफोरनि बायदियैनो देग्लायबो गामि समाजनि रायजोफ्रा खौसेयै समबाय आफादनि रायजोआरि आबाद फोथाराव माइ गायनानै आबादारि जिउनि मोनसे गोथां सावगारि एरबाय। गामियाव थानाय 142 नखरनि आइजोफोरा फोथाराव ओंखारबाय जयैनो। बे आबाद मावनायनि गेजेरजों आइजोआ समाजनि बायदि रोखोम जौगानाय खामानिखौबो जयैनो मावबोनाय जादों होनना फोरमायदों। ब्रैथि खौराङाव दङ। आलादा बर' रायजोनि थाखाय 34 बोसोर हाग्रायाव थानानै गावखौ बावसोमबोनाय बारग' NDFBPनि हास्थाय नार्जारिया हरखाब रुंसारि जाबाय। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि थानानि सिङाव थानाय थेङाइगाव गामिनि थागिबि एन टाइगार बिथाङा मोदोमाव फेरलेब जाजानानै फाहामथाय लानाय समावनो हरखाब नखरनि आंगो अनसुलि बिसिजों लोगोसे सानै फिसाज्लाखौ गालांना रुंसारि जायो। बिथांनि रुंसारि जानायाव साफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे NDFBPनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों। बाथि खौराङाव दङ। आसाम सोरखारा 1 लाख नङा 2 लाख सोरखारि साख्रि होगोन। बे बाथ्राखौ रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगांनो BJP दोलोआ रायजो राजाफोरनि सिगाङाव 1 लाख सोरखारि साख्रि होनायनि मुङाव बिसायख'थि मेल खुंबोदोंमोन। BJP दोलोआ आसामाव खुंथाय गोहोआव फैनायनि उनाव 1 लाख सोरखारि साख्रि होनायनि बिथांखि लानायजों लोगोसे आसाम बिधानसभा जथुमाव 1 लाख सोरखारि साख्रि होनो थिसननायबो जाबाय। बे समाव आसाम बिधानसभानि बाजेट सेसनाव गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 1 लाख सोरखारि साख्रि होनायनि उनावनो 2 लाख सोरखारि साख्रि होनाय जागोन होनना बुंथियो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मंगलबारनि आसाम बाजेट जथुमाव गासै 2 लाख सोरखारि साख्रि होनो बिथांखि लानाय जादों होनना बुंथियो। 5 बोसोरनि गेजेराव आसामाव BJP सोरखारा गिबि 2 बोसोरनि गेजेराव 1 लाख सोरखारि साख्रि होनायनि बिथांखिखौ बाजेट जथुमाव दैखांनाय जायो। आरोबाव 3 बोसोरनि गेजेराव 1 लाख सोरखारि साख्रि होबावनायनि बिथांखि लानाय जायो होननाबो बुंथियो गिबि मन्थ्रिया। मख'थावनादि गिबि मन्थ्रिया बेवहाय जेबो गोनो गोथो जानांगौनि खोथा गैया होननानैबो बुंथियो, मानोना आसाम बिधानसभानि बाजेट जथुमावनो दैखांनाय जादों। बेराफारसे बिथाङा कंग्रेस दोलोआ थांनाय 15 बोसोराव खुंथाय गोहोआव मावलांनाय खामानिखौ थांखिनानै BJPआ 5 बोसोरनि गेजेरावनो मावफुंगोन होननानैबो बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोदान दिल्लीयाव BTRनि चिफ प्रमद बर'। हादरनि राजधानि गोदान दिल्लीयाव BTRनि जेंना जेंसि आरो जौगाखांखौ सावरायनो BTRनि चिफ प्रमद बर'आ हरखाब दावबायना मिरुनि साइन्स एन्ड टेक्न'लजि आर्थ साइन्स मिनिस्टार जितेन्द्र सिंहखौ लोगो हमना गुवारै सावरायो।
बिटिआर गोरोबथानि माखासे गोनांथार आयदाजों लोगोसेनो बिटिआरआव साइन्स एन्ड टेक्न'लजिखौ जौगाहोनो गोनांथार सावरायदों होनना बिथां मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फोरमायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोदान दिल्लीयाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'। हादरनि राजधानी गोदान दिल्लीयाव बिटिआरनि जेंना जेंसि आरो जौगाखांखौ सावरायनो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ हरखाब दावबायना मिरुनि साइन्स एन्ड टेक्न'लजि आर्थ साइन्स मिनिस्टार जितेन्द्र सिंहखौ लोगो हमना गुवारै सावरायो। बिटिआर गोरोबथानि माखासे गोनांथार आयदाजों लोगोसेनो बिटिआरआव साइन्स एन्ड टेक्न'लजिखौ जौगाहोनो गोनांथार सावरायदों होनना बिथां मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फोरमायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।